हेलौ लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो मोजाङैनो दं नोंथांमोननियावनो आंबो मोजाङैनो दं गोबाव सम जाबायमोन ब्लग लाबोया स' बिराद बेस्थ'मोन माने जोंहा एमए फार्स्ट इयारनि एग्जामा जादों नालाय स' बेनि थाखायनो प्रेक्टिकेल एग्जाम दंमोन नालाय ओंखायनो बिराद बेस्थ'मोन आरो माने ओंखायनो ब्लग लाबोनो हायाखैमोन स' दिनै एग्जामा जोबनानै नै जोंहा ट्रेडिसनेल मोसालायबाय बर'नि बैसागु मोसादों स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक कमेन्ट शेयार खालामदो स' लेट्स गो विथ मी जोंनि एमपि रायजोआव मध्य प्रदेश ग्वालियराव इउनिभारसिटिनि नामा जोंनिया राजा मानसिंह तोमार मिउजिक एन्ड आर्ट इउनिभारसिटि स' नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ जोंनि इउनिभारसिटियाव मा मा प्रग्राम खालामदों जों दिनै स' लेट्स गो और अभी अपनी मैम के लिए सर अंदर अरे वाह दूसरा के लिए अभी हम आप लोग इस वक्त वो अच्छा लग रहा था सर सच में सर वो अच्छा लग रहा था वो सुंदर रहेगा सच में ये अच्छा लग रहा है वीडियो तो बंद कर दे भैया उसने ये कहा पूरी वीडियो बनानी है
क्या हुआ? वो शर्ट निकालने के लिए बोल रहा है टी शर्ट निकाल दो तो नहीं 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 अच्छा लगेगा इसी शर्म आती है साहब हाँ ओइ रावबो मोनथिया बेयाव फै फटक लायनोसै सेन्देल गाननांगौ नामा आया बेगा ओमफ्राय बेगा फैसा दंना बेगाव बारा गोसोबाव गोबाव थां सोरखौ खेबोगो एग्जाम जोब्बाय बड'लेण्ड ड्रेस दैमु नैबेयाव खेबगोन बेयाव मोनबाय धूप में इतना मैं कैसे क्या अच्छा मैं फोटो निकालूँ ऐसे ये अपना ये जो है ना ये जो ऊपर का इन लोगों के मोबाइल से इन लोगों के मोबाइल से मत लेना ऐसा लेना आयो थोड़ा तुम लोग आयो मेरे साथ भी फोटो निकाल हाँ बाप रे मेरा प्लेट ना हाँ यहाँ आ जाओ दे इससे निकालो पहले तुम लोगों प्लेट थी उससे लो दे दे नोंनिखौ मोजां नुदोंथ' माथो फट'आ हायाबा रावबो दे नै माबाया एग्जामिनार लखनऊ रानानि ना माधव कलेजनि सार नोंखौ सोंदों सारा बहानि बहा सोलोंनाय होननानै छत्तीसगढ़आव होनना खोन्थानाय पेराग्राव होननानै नोंखौ मोनदा आयै मालायफ्रा दखना गाननानै बेरायबाय थाबाय मालाय बड' आंहाबो थांगौमोन ट्रेन स्टेसन खोनाबाय मोनसे खोथा होननि आङो गोजानाव एमपिआव दख'ना गाननानै फुरा बेरायबाय जोङो नै नोगोद मोसाबाय दिनै मेदाममोनखौबो नैबेनि एमपिनि मेदाममोनखौ दख'ना बैसागो मोसाबाय जोंनिया बैसागो जोंनिया बड'लेण्डआव बैसागो फालिनो मोनासै नालाय मध्य प्रदेशआवनो जोंहा बैसागो फालिबाय बागुरुम्बा मोसाना दिन्थिबाय भिडिअखौ नोंसोरो जों बागुरुम्बा भिडिअ मोसानायखौ नोंसोर नुलांसिगोन भिडिअआवनो बे भिडिअआवनो नुगोन स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो हा सार थानायाव मा सिन्था खालामदों सार दा मोनायाव रायलाय जोंखौ नायसै दख'ना गानना फैनायनि नहीं जाओगे नायनानै थैसै हाला आङो जोंखौ गरमा लानाङा जोंखौ सानैल' मा गानना फैदोंमोनबा खोमा औ गैलालै मासि बारखोलै परीक्षा जोबनानै माबायदि जिरायफैदों नुबाय मेंनायनि अबस्था एक्चुअली मारै जिराया जाबावनो जोंलाय परीक्षा जोबनानै जोङो बागुरुम्बा मोसाबावबाय बैसागु मोसाबावबाय होमबा जों खिमेङा जोंबोथ' एटलिस्ट मानसिसो जिउ दङ जोंहा बागुरुम्बायाबो माखौ मोसाखो मिथिया जास्ट खनसे कलेजाव मोसाब्रबबाय डाइरेक्ट मोसाबाय ओरैबाव ओमफ्राय मिस्टेक बाव आंखौ नों मानो मोसादायो नों गायकसो जालायबाय बरिया गानफोर मानो होनलायलायबाय मेदामा आंखौ बे मेदामा मोजां नांदों आङो आयौ सबबो मोजां जोब
सोरबाफोर जुदि मिउजिकनि एमए माने मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला जोंनि इउनिभारसिटियाव खालामफैनो हागोन सबबो मोजांजोब प्राइभेटबो खालामनो हागोन रेगुलारबो खालामनो हागोन खिन्थु